हेलो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय फारसेनिफ्राय भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन। दासान्दि माने जोंनि बे ससियेल मिडिया माने गोबां दुंहाव थासारियाव जागासिनो दं आरोना। फेसबुकआनो जा इउटुबानो जा जेब्ला जोंहा जेम्स ब्रादारा बाजैखौ लाबोयो जेब्ला हाबा जायो अब्लानिफ्रायनो जोंहा ससियेल मिडिया माने गरम जेम्सनिल' फैगासिनो दङ आरो गासैबो भिडिअफ्रानो। दा नैबे भिडिअनि गेजेरजों बे आपडेटखौ लानानै फैदों। माने पुर्णिमाया गावनि फेसबुक पेजाव मोनसे पोस्ट खालामदों, रिप्लाइ खालामनानै होदों आरोना। बे आपडेटखौ लानानै फैदों आं नोंथांमोननो शेयार खालामगोन। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ जोंहा जेम्स ब्रादारनि हिन्जावनि सायाव पुर्णिमाया मा बखिदों। बेनि भिडिअनि सायाव माने बे पुर्णिमाखौ गोबां मानसिफ्रानो इगनर खालामदों आरो बिनि सायाव गोबां भिडिअ बानायनानै होदों, माने गोबां भाइरेल जागासिनो दं ससियेल मिडियायाव। जोंहा मैदोम बसुमतारियाबो गोबां जावबाय दै बे पुर्णिमा फुलमन बरगयारिखौ। बेनि मेन फेसबुक पेजनि नामानो जाबाय पुर्णिमा फुलमन बरगयारि। नोंथांमोना नायबानो जाबाय मा पस्ट खालामदों। माने गोबां पाब्लिकनि सायाव माने बेखौ माखासे ससियेल वर्कारफोरनि सायाव माने बे पुर्णिमाया मोनसे पस्ट रिप्लाइ होनानै होदों आरोना। नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोनलांगोन आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोननो खोन्थागोन माने डिस्ट्रिक्टखौ लानानै माने जोंहा ससियेल मिडियायावबो दावराव जागासिनो दं आरोना। नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोनलांगोन, नोंथांमोना थाम्बनेइलाव नुखाबाय जानो हागौ। अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै। बेयाव नायबानो जाबाय पुर्णिमा फुलमन बरगयारिया मा लिरदों। बेयाव लिरनानै होदों, नोंसोरो मानसि मोजांब्ला गासिबो मानो मानसि गाज्रिनि नाम लायै भिडिअ बानायबाय थागासिनो। आंलाय मा गाज्रि बुंदोंमोन? नोंसोरथ' थाइसे थाइनैनि थाखायनो मालायनि नाम लायैसो भिडिअ बानायग्रा। मोजां मानसिफ्रा बिदि जायो नामा होननानै बुंदों। माने माखासे ससियेल वर्कारफोरखौ माने ससियेल मिडियायाव खामानि मावग्रा भिडिअ बानायग्रा इउटुबार फेसबुकआव भिडिअ बानायग्राफोरखौ माने बुंदों आरोना। बिनिफ्राय बुंबावदों, नोंसोरजों रिप्लाइ होबाय थास्लायस्लाय सिरि साइलेन्ट थानायानो सुबुं माहारिनि बेस्ट एडभाइस। जाय जेखि बुङा अरजाया बयबो बुंबाय था। नोंसोर बुंनाय बायदि नङा आं। नोंसोरनि खोथाफ्रा गासैबो फेक गोजासो होनना बुंदों आरोना। आंनि अन लाइफआव आं थिग दं बास बेल' होननानै बुंदों। माने पुर्णिमाया बेफोरबायदि रिप्लाइ होदों आरोना। माने गोबां जावखाबाय दै जोंहा बे जेम्स ब्रादाराबो जावबाय आरो मैदोमाबो गोबां जावखाबाय। दा माने बेफोरबायदि रिप्लाइ होदों आरो। बेनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थाबावगोन माने डिस्ट्रिक्टखौ लानानै जोंहा दासान्दि माने गोबां दावराव जागासिनो दं आरो ससियेल मिडियायाव। बेयाव बबे डिस्ट्रिक्टखौ लानानै मेनसन खालामदों आं नोंथांमोननो खोन्थानि। माने दासान्दि माने डिस्ट्रिक्टखौ लानानैबो माने ससियेल मिडियायाव एसे एनै जागासिनो दं आरोना दावराव। आं नोंथांमोननो खोन्थालांनि। बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों अनसुलि बर'आ माने बुंदों आरोना, खर'आव जेबो गैथारि दं होनबा नं 1 चिरां आरो सेकेन्ड गहपुर, थार्ड नं बिजिनि बे मोनथाम डिस्ट्रिक्टनि बर'फ्रा जादा मुर्ख होननानै बुंदों आरोना। चिरांनि आरो गहपुरनि बिजिनि बे मोनथाम डिस्ट्रिक्टनि बर'फ्रा जादा मुर्ख बेफोरबायदि माने ससियेल मिडियायाव पस्ट खालामगासिनो दङ। बेनिफ्राय चिरांनि सासे फंबायना आंनि गेदेर जागोन आं बेखौथ' बुंनो सानला, पस्ट खालामदों गावनि फेसबुकआव। माने बेयो बेफोरबायदि पस्ट खालामदों, जेम्सनि हिन्जाव चिरां सानै हौवाजों हाबा जाना खानायसो बयबो हर बेनाव आं थगायालै नंखाय नंदों उनाव मिथिगोन होननानै बेफोरबायदि माने गावनि फेसबुकआव माने हगारनानै होदों आरो। दा बेखौ लानानैनो अनसुलि बर'आ बे खोथाखौ बुंदों। माने चिरांनिमोन आरोना बे पस्ट खालामग्राया। चिरां डिस्ट्रिक्टनिबाबो माने चिरांनिया गासिबो गाज्रि जाजोबनो हाया आरोना। माने बेफोरबायदिया सासे सानैया थायो आरो गाज्रिया। अब्लाबो गासिबो माने डिस्ट्रिक्टखौ लानानै बेफोरबायदि नाम मेनसन खालामनानै बुङोब्ला ससियेल मिडियायाव गोबां गोरोन्थि जायो। माने अनसुलि बर'आ बेफोरबायदि नाम मेनसन खालामनानै बुंदों। अब्लाबो आं नोंथांमोननो बे आपडेटखौ होनानै होबाय। माने बे पस्ट खालामग्राया जेम्सनि हिन्जावखौ पस्ट खालामग्राया माने चिरांनि आरोना। गावनि बिदाखौ माने थगायनानै थांदों बेफोरबायदि माने पस्ट खालामदों। नोंथांमोनाबो नुबाय जानो हागौ फेसबुकआव माने गोबां गोसारगासिनो दं आरोना। बिनिफ्राय बेखौ लानानै माने मालायनि संसार जानायनि गेजेराव माने हाबस'नायनि थाखाय माने अनसुलि बर'आ माने बेफोरबायदि बुंबाय। नाथाय बेयाव गासिबो बेयाव मोननै मोनथाम डिस्ट्रिक्टखौ लानानै मेनसन खालामनानै होदों आरोना। अके लोगोफोर, अब्लाबो आं नोंथांमोननो बे आपडेटखौ होबाय। माने फेसबुकआव माने गोबां गोसारगासिनो दं माने पस्ट खालामनायफ्रा, बिनि थाखायसो आं नोंथांमोननो होनानै होदों। बिनिफ्राय आङो जेम्स ब्रादारनि सायाव बे खोथाखौनो बुंगोन आरोना। पुर्णिमानि सायाव माने गोबां रिप्लाइ होबाय आरो गोबां खोथा बुंबाय जेम्स ब्रादारा गावनि भिडिअनि सायाव। आरो मैदोमाबो गोबां जावबाय आरोना पुर्णिमाखौ। आं जेम्स ब्रादारखौ बेखौनो बुंनो सानो, माने जेब्ला हाबा जानोसै बियो गोबां माने
भिडिअ बानाय होदों आरोना जेम्स ब्रादारनिबो एसे गोरोन्थि दङ मानो होननानै बुङोब्ला गासैबो मानसिफ्रानो समान जाखाया आरोना नोंथांमोनाबो मिथिखागौ गामियाव सोरबा सासेब्लाबो गाज्रि थाखायो आरो एखुथाया थाखायो आरोना न'नि बिथोराव सोरबा सासेया रागा खरा आरो सोरबा सासेया एसे गादाबो थायो आरोना नोंथांमोना बेखौ साननानै नायब्लानो जाबाय एसेबां बिनि भिडिअखौ नायो लाख लाख मानसिया नायो आरोना जेम्सनिखौ बिनि गेजेराव सोरबा मानसिया गाज्रि कमेन्ट्स हरग्राबो थागोन आरो बिनि एगेन्स्ट माने गाज्रि भिडिअ बानायग्राबो थागोन आरोना नोंथांमोना गासैखौबो सिद्दा खालामजोबनो हानाय नङा आरोना जायफ्रा माने जेम्सनि फारसेल' मोजां खालामनो लांनो सानदों नोंथांमोना हानाय नङा सोरबा सासेया एखुथाबो थायो जेम्सआ माने बेखौबो बुजिनांगौ नाथाय मानि सायाव माने गावनि हिन्जावनि सायाव बाथ्रा बुंनायखौ माने एसे बोरैबा मोनदों नाथाय मा एगेन्स्ट दंमोन बेखौथ' मिथिला नाथाय आं बेखौनो बुंनो सानो माने गासिबो मानसिया समान नङा गोरोन्थिया जेम्सनाबो दं आरो पुर्निमानाथ' पुर्निमा बेना अनेक दंखायो आरो गोबां मानसिफ्रानो कमेन्ट्स खालामदों आरो अके लोगोफोर दिनै भिडिअआ बेनो आं नोंथांमोननो बे आपडेटखौ लानानै फैदोंमोन।